लोगोफोर आंनि इउटुब चेनेलखौहाय सासे लोगो बायनो बिदों आरो ना माने 30,000नि आं इउटुब चेनेलखौ फाननो ना मानोबो सानदों माने फानसै ना फाना बिदि गोनो गोथो जाबाय थादों आरो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय माने न'आवबो रायजाबाय थायो बिमाजों रायजाबाय थायो बिनिफ्राय न'नि फेमिलिफोरजोंबो सुखुजाया माने भिडिअ खालामनानै मा थाखा थाइसेबो मोनफेराखै मारै माने इउटुबनिफ्राय मारै फैसा मोननांगौ जाखो गोदाव सोराव दस्रा माबाफोर प्राइभेटफ्राव खामानि माबा माव होनलाबाय थायो। वेलकाम बैक टू माय न्यू ब्लग लोगोफोर जोंहा दिनै माने बोरमा फिसा जादों आरोखि ना नै बिमाया बेनो माने फिसाया माथाम जाहैबाय नै माथाम बेनिफ्राय मानै बे गिदिर गिदिरा माने फान्था बेनिफ्राय बै गोरलैसिना फानसे जाहैबाय ओमफ्राय बेनिफ्राय बे बोरमानि नामा जाहैबाय जोंहा खानजि माने लान्जायानो एम्फौ नांनानै गैया थबस्र' जदों आरोखि ना दा लोगोफोर माने बेबो मोनसे ब्लग जाहैबाय नोंथांमोना स्किप खालामनो नाया भिडिअखौ बिदि ब्लगखौहाय माने अन्नानै दसे सम नाय बारा गोलाव जानाय नङा ब्लगा बिदिनो आं न'आव भिडिअ बानायनो नागिरदों दा जोंनावहाय नै गामिनि माखासे आलासि दङ ओरैनो साफा सानै देखायना हाब नै आलासिफ्रा बिसोरनो जाहैबाय साहा लोंदों नै साहा लोंग्राफ्रा आंहाबो लागावनोसै लोगोफोर मोनसे खोथा माने दलि साइबालाखौथ' मिथिखायोना बिथाङा सासे साहा फाननानैनो गावनि लाइफखौ दैदेनगासिनो दङ माने फुरा बियो माने देरनायनिफ्राय देरसिनगासिनो दं आरोना बिदिनो जोंनि ओरै दतमा एरिया बा दस्रा जायगायावहाय माने दस्रा जाथिफोरखौ नाय नोङो साहा फानग्रा मिक्सार फानग्रा बरा फानग्रा बिथांमोना फुरा बिदिजोंनो न'खौ जोंब्लाव होजोबनो हायो जोंना मा साख्रि आवलाबाबो न'फ्रानो गैया गोबाय गिजिसोना फैसायानो थाया बिसोरनि न'खौ नायै नोङो बे बिजनेस आवला बे थेला नारनानै बरा सावग्रा माबा सावग्राफोरनि न'आ ओमफ्राय नोंथांमोना बिदि फिसा फिसौ ब्लगखौहाय नायनो बायो माने लाक्जारियास फुरा गारि मथर न'खर डेभलपखौसो नायबाय थायो नोंथांमोना माने बिदि फिसा फिसौखौहाय सापर्ट खालामा नायो थाङो बिनिफ्राय भिडिअखौहाय फुल नाया आरोना माने हाबबाय गैला दसे 1 सेकेन्ड 2 सेकेन्ड प्ले होबाय प्लटबाय बेनिफ्राय गोबां माने दस्रा आं मोनसे खोथा बुंबावनि माने दस्रा जायगायावहाय गोबां माने फुरा गावजों गाव सापर्ट दंलायलायो मिथिबाय माने सोरबा सासेखौहाय गोबां मानसिया सापर्ट होनाय माने जोंनावहाय बिदि बारा गैया माने खौसेयानो गैया माने ओइ बे मा भिडिअ जालाबायदों मा मादों होनना बुङो बेनिफ्राय नों नायलाय नों इउटुबार गिदिरफोरनि भिडिअखौहाय माबायदि भिउस फैयो बिसिना माने सिगाङावहाय बिसोरबो खस्थ' खालामदोंमोन थेवबो दा मारै साक्सेस जाबाय मालाय जानाय खिनाय हासुनायखौ भिडिअ खालामना हंगारबाबो भिउस फैयो दा जोंनाथ' बिदि जानाय खिनाय हासुनायखौ खेबनानै हंगारबाथ' भिउस फैया नाया नोंथांमोनहा स्किप खालामो माने बिदियाबो ब्लग जाहैबाय दसे इन्टारेस्ट टाइम माने आङो ब्लग बानायबाबो माने बाहेरायाव बेसिबां ओंखारबाय थानो हानो ना फैसाबो गैया थाखाबो गैया आंथ' जोंहाबोथ' नै माहाजोन नङा न'फ्रा नाय नै गोबाय गिजि गोजा जोबसो ना माने माहाजोन खाबासो माने बिमा बिफाया साख्रि आवला खाबासो आंबो गोसोबायदि बेरायनो हागौमोन मबाइल गोदान गोदान बायनानै भिडिअ खालामनो हागौमोन बहाबा जानाय लोंनाय भिडिअ खालामनो हागौमोन बिदि खालामनो हाया लोगोफोर आं अन्नानै थेवबो नोंथांमोना सापर्ट खालाम लासै लासै देरनानै आङो नोंथांमोननो फुरा बाइक गारि बायनानै न' बां लुनानै देखायनो हानाय माने सापर्ट खालामबानो जाबाय शेयार खालामना हो लोगोफोर नोंथांमोना नायो होनो शेयार खालामा अन्नानै शेयार खालाम माने नोंनि लोगोफ्राबो जाहाथे नुनायनि बा आं माने आंनि लोगोआनो सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ बेनिखायनो लोगोजों लोगो शेयार खालामलाय नुलायनायनि ना मा होनो लोगोफोर खौसे जा बर'फ्रा मिथिबाय लोगोफोर जै लोगोफोर आंनि इउटुब चेनेलखौहाय सासे लोगो बायनो बिदों आरो ना माने 30,000नि बेनिफ्राय आं फाननो ना फाना जादों आरोखि ना आं इउटुब चेनेलखौ फाननो ना मानोबो सानदों माने फानसै ना फाना बिदि गोनो गोथो जाबाय थादों आरो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय आं चेनेलखौहाय फाननोबो सानदों माने आंहा फार्स्ट पेमेन्ट मोननांगौ दं नालाय बे फार्स्ट पेमेन्टखौ मोनखांबा फानहरनोसै नामा सानदों आङो इउटुबनि खिथु खारफाबाथाय जेबो लाब गैया लोगोफोर माने दस्रा खामानिखौ मावनायानो साबसिन माने इउटुबावहाय नों थाखा खामायनो होननानै दा फैखा माने इउटुबार होननानै माने गावखौनो माने फरायनाय ज्राब गारनानै इउटुबाव दा फैखा लोगोफोर खि गैया फैसा गैया मिथिबाय लोगोफोर माने नोङो मोजां रोखोम डेभेलप जायाबा सापर्ट नांगौ लोगोफोर बयनिबो माने न'आवबो रायजाबाय थायो बिमाजों रायजाबाय थायो बिनिफ्राय न'नि फेमिलिफोरजोंबो सुखुजाया माने भिडिअ खालामनानै मा थाखा थाइसेबो मोनफेराखै मारै माने इउटुबनिफ्राय मारै फैसा मोननांगौ जाखो गोदाव सोराव दस्रा माबाफोर प्राइभेटफ्राव खामानि माव होनलाबाय थायो बेनिखायनो आं बारायलांबाय लोगोफोर इउटुबखौहाय फानला हरनानै माने भिडिअखौ बन्द' हंगारला साननानैसो थाबाय आङो लोगोफोर माखासे मानसिफोरना मालाय ओरैनो भिडिअ खालामबाबो भिउसआ फैयो बिनिफ्राय आंना भिउसआनो फैया मारैथाय मिथिला आंबो माने भिउस फैयाबाथाय भिडिअखौ हंगारनो बानाय फैयो आरोना
ओमफ्राय मालाबा समावहाय बिदिनो भिडिअ माने मोजां खालामनो मोनोब्ला बाहाबा माबा जायोबा बेवहाय भिडिअ खालामबा आरामसे भिउसफोरा फैयोलाय बेवहाय बेनिफिट दङ आरो माने दा ओरैनो भिडिअ ब्लग खालामलाबायबाथाय न'आव ब्लग खालामलाबायबाथाय नाया मानसिफ्रा माने नायबाबो 1 मिनिट 2 मिनिट नायसै ब्लग थांसै माने बिराद खस्थ' आरोना बिदि माबा खालामोबा जेबो लाब जाहैया इउटुबारफ्रा दा मालाय गिदिर गिदिर इउटुबारफ्रा मालाय बुंनाङा बे एन्टारटेनमेन्ट वार्ल्डमोन माबा एमजे निथिंमोन बिथांमोनहा मासे मासेनो खामायो जोंहा बिदि मासे मासे खामायनो हाया माने दस्रा हाजिरा मावलाबायनानै माबा खामायनाया साबसिन आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो मबाइल गोदानबो बायनो सानदोंमोन आरोना आंना बे मबाइला माने आल्ट्रा वाइड गैयाना ब्लग बानायनायाव दिगदार जायो माने खाथियाव नुद्रायो 1x आवनो भिडिअ खालामनांगौ जायो 0.5 0.6 आल्ट्रा वाइडआवहाय होनानै भिडिअ खालामबा मोजां नुयो आरोना ओरै आंनि साइडजों थानाय माने बेकग्राउन्डखौहाय गुवारसिन नुयो बेनिखायनो लानोबो सानदोंमोन आङो बिनिफ्राय फार्स्ट पेमेन्ट मोननांगौ दङमोन बे फार्स्ट पेमेन्टआबो खमथार माने आं बालायलांबायसो आरोना इउटुबखौ फानदेरनानै माने मबाइल गोदान लानोसो सानदोंमोन आङो मा होननांगौ जाखो कमेन्ट खालामहर लोगोफोर निसै माने मा होनो खोन्थाहर फाननांगौ ना फाननाङा माने आं एसे डिप्रेसन जादों लोगोफोर माने भिडिअआ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन दे फाग्लिया माबा गावनि फिसाखौनो उन्दुसिनलाबाय थायो फाग्लासो ओमफ्राय नैबे मासेनि नामखौहाय मा दोननांगौ जाखो मिथिथ'ला लोगोफोर नैबे गोरलैसिनथार हनै उन्दुसिनो लोगोफोर मिथिबायना हनै हनै हारसिं गोलैबाय माने बेखौ फुंनिफ्राय नायनानै दासिम माने आबाद खालामगासिनो दं आं उन्दुसिनजानो गिनानै ओमफ्राय दा मोजाङै दंथ'यो आरोना लोगोफोर आं दा माने जाय मबाइलजों भिडिअ खालामदों बे मबाइलनि नामानो जाहैबाय नै बेनो जाहैबाय दा आं बेजोंनो ब्लग भिडिअ बानायबाय थायो वाइड एंगल गैया बिराद जारला Realme 9SE 5G आरो बेजोंनो दा ब्लग बानायो आं बेजोंनो माने बे मबाइलजोंनो आङो 11K साबस्क्राइबार खालामनो हाबाय लोगोफोर बिराद माने गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ Realme 9 Speed Edition 5G माने बे मबाइलजोंनो फुरा बोसोरनै बोसोरथामनि गेजेरावहाय आङो 11K साबस्क्राइबार खालामनो हाबाय बिनिफ्राय माने मा होननांगौ फार्स्ट पेमेन्टबो मोननो थांगासिनो दं लोगोफोर माने गल्ड एडिसन बायदिसिना माबा मनेटाइजेसन फुरा कमप्लिट जाजोबखांनानै फार्स्ट पेमेन्ट मोननो नागिरदों लोगोफोर माने फार्स्ट पेमेन्टआ बेसेबां जागोन आं बुंनो हाथ'ला माने मबाइल गोदानफोर लानो सानदोंमोन आङो बेजों बेसेबां ब्लग बानायबाय थानो दिगदार जायो माने आइफनथ' लानो हाया जिखुनु जाया मा लानो हायो सेमसांबो लानो सानदोंमोन ओमफ्राय नगदबो गैया लोगोफोर फाइनान्सआव लाबाबो बिराद जारला फाइनान्स लानोबो बिराद दिगदार फाइनान्सआव लाबाबो माने दा मासनिखौ हरनानै बै फैगोन मासनिखौहाय माला हरनो माने फैसाखौ मारै बुथुमनानै दोननो बिदि जायो आरोना दा आंनि गोसोआवबो बिदि फैदों आरो आंथ' दा जेबो खामायनो रोङा माबानो रोङा ओंखायनो मा खालामनो सानबाय आरो सेकेन्ड हेन्ड बायनोबो फैसायानो गोनो गोथोसो जाबाय उनावहाय मा जायो मिथिथ'ला लोगोफोर दा नोंथांमोनहा एसे माने अबे मबाइलखौ लाबा साबसिन जागोन आइफनखौथ' बाद हो एन्ड्रइड फनानो अबे साबसिन माने आंनो जाय मबाइला 1080p आवहाय माने 60 fps सापर्ट खालामो वाइड एंगोलावहाय आल्ट्रा वाइडआवहाय माने फुल एचडि आवहाय 60 fps जानाय नांगौ आंनो माने आइफनावथ' गासैयावबो मोनजोबखायो दे बिनिफ्राय एन्ड्रइडआवहाय बै मोनसे दङ OnePlusफ्रा जायो बिनिफ्राय सेमसांफ्रा जायो बेबो दाम खमना जाबावा आङो सेमसां S22खौ लानो लुबैदोंमोन लोगोफोर माने दामानो गोगोमद्राय 40,000 गाहाम आरो नगदथ' लानो हाखाया डाउन पेमेन्ट होनोबो हनै फैसायानो गैजोबा खमथार बिनिफ्राय फाइनान्सआव लाबाबो मास मोनसेयावनो 2,000 गोलैयो 24 मान्थजोंसो लोगोफोर माने ओमफ्राय 12 मास लायोबा नोङो मासावनो 2,500सो थांगोन खोमा ओंखायनो लानो हानाय नंला लोगोफोर उनाव मा जायो नोंथांमोनहा आपडेट खालामगोन आङो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै कमेन्ट खालामहर एसे लोगोफोर नोंथांमोनहा माने आंखौहाय माने साननाय हनायफ्रा एसे मिलायनायनि माने गोजोननाय मोननायनि कमेन्ट खालामला हर लोगोफोर दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोदानब्ला दे फुल नायदोंबा अननानै कमेन्ट खालामहरदो नोंथांमोनहा फुलखौनो नायनो नागिरा लोगोफोर ससे नायनोसै ओमफ्राय दानलु दानला खालामनानै अबे मेन बेवहायसो थाबथाहैयोना लोगोफोर बिदि दा खालाम माने
बुहुत खस्थ' जायो भिडिअ एडिट खालामनायावहाय जुदि नोंथांमोना दानाय दुनाय नायोब्ला इम्परटेन्ट नङा होमबा जोंनि भिडिअआ ना लोगोफोर माने एडिटिं खालामनायाव बै मेन बुस्थुखौहाय होनांगौ जायो नोंथांमोना दाननानै मेन बुस्थुखौनो नाया थालांजोबो होखानायबाबो नोंथांमोना माने कमेन्ट खालामहरफिनो आरो उमुखखौ नुवाखै माबाखौ नुवाखै दाख्लैबो आब' जिरायनानै हाबायाव बिदिनो जादों भिडिअखौ फुल नाया हौवा गोदानखौ नुवाखै मोजां खेबाखै गाव जानायखौल' खेबदों होनना बुङो नङाबा आं आवाथि सावनाय सिन्दुर थुनाय माबा आस्थाम थुनायखौ माला सोहोनायखौ खेबना हंगारथारदों आं सोर फाग्लामोन बेयो भिडिअ मोजां खालामनायखौ खालामाखै होननाया बिदि जायो आरोना फुल नायाब्ला लोगोफोर दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बेखिनियावनो भिडिअआ दे जोब्बाय